हरखाबै WhatsApp बन्द बुहुमनाङैनो बयनिबो गोनां WhatsApp बन्द जाबाय बावैसो सानजौफुनि 12:23 रिंगानिफ्राय WhatsApp हरखाबै बन्द जायो गोबां बाहायग्राफोरानो समाजारि बिजोङाव गाव-गावनि जेंनाखौ फोरमायदों मा जाहोननि थाखाय मानो हरखाबै बन्द खालामनाय जाखो बेनि सायाव रोखा मिथिनो मोननाय जायाखै बे समाव गोबाङानो WhatsApp जायियाव गोबां जेंनायाव गोग्लैनायखौ फोरमायदों थारैनो मा जामारदों बेनि सायाव थाबैनो मिथिहोफिनगोन नायबाय था बड'लेण्ड बुब्लिखौ हरखाबै WhatsApp बन्द बुहुमनाङैनो बयनिबो गोनां WhatsApp बन्द जाबाय बावैसो सानजौफुनि 12:23 रिंगानिफ्राय WhatsApp हरखाबै बन्द जायो गोबां बाहायग्राफोरानो समाजारि बिजोङाव गाव-गावनि जेंनाखौ फोरमायदों मा जाहोननि थाखाय मानो हरखाबै बन्द खालामनाय जाखो बेनि सायाव रोखा मिथिनो मोननाय जायाखै बे समाव गोबाङानो WhatsApp जायियाव गोबां जेंनायाव गोग्लैनायखौ फोरमायदों थारैनो मा जामारदों बेनि सायाव थाबैनो मिथिहोफिनगोन नायबाय था बड'लेण्ड बुब्लिखौ फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA MSc BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि इंराजि आयदानि फोरोंगिरि बिगियान आयदानि फोरोंगिरि हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगन बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन लोगोसे गोबां मिथिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन